सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बर' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ आं गुगोल ड्राइभनि सोमोन्दै बुंफ्रुना होगोन। बियो मा जिनिस, बेखौ माबोरै बाहायो बिनि सोमोन्दै। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। सिगाङाव आं डाटाखौ अन खालामना लानोसै। बेनि उनाव नैबेनो गुगोल ड्राइभआ। बे गुगोल ड्राइभआ जोंनि बयनिबो मबाइलावनो थाखायो, गोदाननिफ्रायनो थाफाखायो। बेखौ गुगोलनिफ्राय इनस्टल खालामनानै हरफाखायो। बिनि खामानिया मा, बेखौ माबोरै बाहायो, आं बेखौनो डिटेल्स बुंनानै होगोन। आं सिगाङाव ड्राइभखौ अपेन खालामना लानोसै। बियो मोनसे ड्राइभ, माने बियो मोनसे फाइल दोनग्रा। जोंनि भिडिअ, फट', अडिअ, डकुमेन्ट्स, फाइलफोर बेफोरखौ जमा खालामनानै दोनग्रा। बियो अनलाइनाव स्ट'र जानानै थायो। जिमेल मोनसेयाव 15 GB मोनो, नैबाव होखानाय दं नै 15 GB मोनो। आरो बेखौ बायनानैबो स्ट'रेजखौ बारायजायो, जायगाखौ बारायजायो। बियो अनलाइन, माने ओरैबायदि नों मोनसे डकुमेन्ट्सखौ स्ट'र खालामनानै दोनबाय, आपल'ड खालामनानै दोनबाय नों गुगोल ड्राइभआव, ओमफ्राय बे नोंनि मबाइलाव थाबाय आरो। बे नोंनि फनाव थानाय नङा, खिन्थु बियो अनलाइन माबाबानो, अनलाइन नायबानो नुफिनगोन। गुगोल ड्राइभआव थांनानै नेट अन खालामनानै माबाबानो बेखौ नों गोसोबानो डाउनलड खालामनो हाबाय। आरो गोसोबानो लोगो दोगोफोरनोबो सेयार खालामनो हायो। सोरबा नोंनि लोगोफोरनो बे फाइलखौहाय, न'नि मानसि बा लोगो दोगोफोरनो सोरनो गोसो बेनो हरनो हायो। आरो बेखौ लिंकबो सेयार खालामनो हागोन। होमबा जाय लिंक मोनो बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। ओरैबायदि सुबिदा आरो। जोंनि मानसिफोरा गोबाङानो मिथिया जानांगौ, बेखौ बाहायनोनो रोङा आरो बियो मा बेखौ मिथिनो मोना। ड्राइभआ मोनसे स्ट'र खालामना दोनग्रा जिनिस, जेरै मेम'रि थायो जोंना, पेन ड्राइभ थायो, बेफोरबायदिनो। नाथाय बियो अनलाइननिसो, अनलाइनावसो जमा जानानै थायो। बियो नेट थाबानो बेखौ मोनजोबो। हमना ला नोंना मबाइल मोनसेयाव नों गुगोल ड्राइभ, गंसे मबाइल गोदानाव नों जिमेल खुलिनानै ड्राइभआव नों फाइल दोनबाय, फट', अडिअ। हमना ला बे मबाइला गोमाबाय, होमबाथ' नों बे फाइलखौ मोनफिननाय नङा। खिन्थु बेखौ नों जिमेलनि पासवर्डखौ मिथिबा, नों गुबुन मबाइलावबो लगइन जाबानो बिनि फाइलखौ मोनजोबो। नोङो मा फाइल आपल'ड खालामनानै दोनदोंमोन, फट', अडिअ, डकुमेन्ट्स, फाइल, बेफोरखौ गासैबो मोनफिनजोबगोन। बेयो जोंनि अनलाइन फाइल स्ट'र खालामग्रा ड्राइभ हमना लादो। कम्पिउटाराव, जाय कम्पिउटार गोरों बिसोर मिथिगोन ड्राइभआ मा बुस्थु। बेयो बेबायदिनो, जेरै जोंनि पेन ड्राइभआ अनलाइन, हमना ला बेबायदिनो। माने बेयो अनलाइन मोनसे ड्राइभ आरोखि, अनलाइन मोनसे स्ट'र खालामना दोनग्रा जिनिस, मेम'रिफोर बायदि। नाथाय बियो अनलाइनसो, बेखौ अफलाइनबो खालामनानै लानो हायो। आं मोनसे फाइल स्ट'र खालामनानै दिन्थिनोसै, आपल'ड खालामनानै। नैबे माइ ड्राइभआव थांदो। नैबे माइ ड्राइभआव थांदो, ओमफ्राय नैबे प्लास बटन दं, बे प्लासआव सेरदो, ओमफ्राय बे आपल'डआव सेरदो। ओमफ्राय नैबे पासबुकखौ माबा खालामनानै दोनसै आङो। नै आपल'ड जाबाय, बियो आपल'ड जागासिनो दं। नेटजों आपल'ड जागोन आरो नेटजोंनो डाउनलडबो खालामनो हागोन आरो सेयारबो खालामनो हागोन लोगो दोगोफोरनो। नै आपल'ड जाबायानो नै। दा बेखौ नों बेक थांफिननानै बाव फैफिनबानो मोनफिनगोन। ड्राइभआव अपेन खालामबाय होनबानो ओंखारबाय नै डाइरेक्टनो। आरो मोनसे फाइल माबा बानायबावनो आं भिडिअ, अडिअखौ खालामथ'ला। फाइला माबा जायो, फाइला गिदिर जायो, टाइम लागोन आपल'ड खालामनायाव। पेन कार्ड जाबाय, नै आपल'ड जाबाय बेबो। ओरै होनानै नायनो हासिगोन नै। नैबेनो, बेखौनो आपल'ड खालामदोंमोन आं फाइल मोननै आपल'ड खालामबाय। दा बेखौ आं जेराव गोसो नायनो गोसो होमबा बेयाव फैबानो माबा जिमेल
लगइन जानानै माबाबानो नायबानो नुसिगोन आरोखि ड्राइभआव फैबानो बेखौ नुसिगोन। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो रोंसिगोन गुगोल ड्राइभआ मा जिनिस, बेखौ माबोरै इउज खालामो आरो मा दोननो हायो। बेयाव गासैबो फाइलखौनो दोनजोबनो हायो, जेरै अडिअ, एपिके फाइल, पिडिएफ फाइल, डकुमेन्ट्स फाइल, फट', भिडिअ, बेफोर गासैखौबो दोननो हायो। 15 GB मोनो जों बेनि नै 15 GB मोनो फ्रियावनो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।